Hello guys, welcome back to my YouTube channel. बिथांमोनखौ आंनि बे YouTube channel बरायनाय थाबाय। उदालगुरियाव हायदों जोङो लोगोफोरा जा मिउजिक क्लास लाफैदों। नोंथांमोना जुदि सोरबाफोर मिउजिक लानो गोसो दङब्ला लाफैनो हागोन उदालगुरियाव। जाहा बियो उदालगुरि कारगिल होनना बुङो बे कारगिल रेस्टुरेन्टनि नैबे सिटआ ओरै हमबानो जाहा मोनो बियो। बिथांमोना बोरै दामा दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै लाइक साबस्क्राइब खालामना हो जाहाथे आंबो एसे भिडिअफोरखौ गोदान होबाय थानो हायो। नोंथांमोना अनलांबाय थादो ना मा होनो। नोंथांमोना जुदि सोरबाफोर मिउजिक दामनो गोसो दङब्ला नोंथांमोना पस्ट लाफैनो हागोन। नैबे उदालगुरि नैबे कारगिलथिं जायो बे कारगिलथिं नोंथांमोना फैनानै लाफैनो हागोन। जा बेयाव फोरोंग्राया जा बिश्वजित बसुमतारी बिथां सारनि नामा नोंथांमोना लोगो हमनो हागोन। बिथांनि नाम्बारखौ आङो डिसक्रिपसनाव होबाय थादो नोंथांमोना।
फाइनेलि गाइस जों दायो लाखांबाय थांसै आरो न'आव माबायदि मोनखो लानानै माबायदि मोनखो बिराद बरिया नोंथांमोना सोरबाफोर लानो गोसो दंबा जल्दि लाफैदो बेलेग मोजां फोरोङो सारा थांसै मोजांबाय बहुद जागोन ना जाला जागोन सक जागोन गस्लाया जासोंनायमोनलै ayo labdोंब्रा माखौ मार्क्सखौ इखौ जेकेट गानबोला आंनि बियाना इसारा न'आवनो थायो नामा दायो जोङो हांसै आरो ना माथो दसे जाहैनोसै बैयावबो जानो हागोन ना हायालै मा अन खालामना दिनालै नारबावगोन आरो माथो दसे नारनायालाय जेबो नङा जाहैसै गरम माथो बहुद मोनाबायलै गोजांबाय उदालगुरि टाउन खालामनानै बहुद आपग्रेड जालांबाय थादों बेयावखि नेसनि दुकानाव फेभरेट दुकान दा iya नेसनि बबेयाव जेकेट गानला गानगोन रा दायो फाइनेलि गाइस जों दायो जाखां लोंखां ओंखारबाय दायो डाइरेक्ट न'आव ब्लडसै बहुद मोनाबाय आरो ना टाइमा मोसा जाखाथाय र' नायनो दायो जोङो उदालगुरियाव 5:49 नायसै खैथासोआव मोनहैयो आं भिडिअ खालामलांबाय थानो हाला मानो होनबा नुनाय नंला मिथिं खोमसिसो जालांसिगोन दा बे टाउनावखायसो बाङाय नुदों ससे लानोसै बाब मा गोजांबायलै Oh my god. Bilang Pak, tuh, mikir lah pakai. Haklah dia bilang. Style ada bara. Ayo. Jom style lah mana ini kena nokan. Simple pra je. siap begian Biar cuma berkenang rumah komen. Ada. Kini kita tahu ada dengan apa tak tahu tak. Apa ya? Aku mana tu sampai mana? Alada. Indonesia betul tak kau dah gila Oh, ang actually extra sa bawan. Tuh. Gila dah liyok. Ayo sunat. Ano masuk kanan gele black ni sesuai kan iya. Ang was ko lalak din kan. Kita bisa sih. Leopard jangan kasih dia bukan Leopard. Tak kasih dia company. Saya berada sekelas orang. Ayo.